हेलो फ्रेंड्स बड' निउज यूट्यूब चेनेलनि गोदान रादाबाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुसुं समनि गेजेरावनो गोबां गोनांथार रादाब। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ जोबजासे नायगोन। गिबि रादाबाव दङ मोनसे आरांगायावनो नुनो मोन्दों ब्रिटिशनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' आरो बारग' एमएलए इमानुएल मुसाहारि बिथांमोनखौ बिटिआरनि राजखान्थि फोथाराव मोनसे गोरोबनाय नुथाय। बर'नि साथाम राजखान्थि दैदेनगिरि ब्रिटिशनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', तामुलपुर बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि जलेन दैमारि आरो तामुलपुर बियाबनिनो बारग' एमएलए इमानुएल मुसाहारिमोनखौ गोरोबलायनायखौ बे समाव नुनो मोन्दों। तामुलपुर बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि जलेन दैमारिनि जानानै बे समाव खौसेयै आवगायबोबाय। जलेन दैमारिया देरहानाय रोखा होनना बारग' एमएलए इमानुएल मुसाहारिया बुङो। मैया कमलपुर बियाबनि एमएलए दिगन्त कलितानि नुजाथिनायाव ब्रिटिशनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' आरो बिजेपिनि मैखोम दैदेनगिरि इमानुएल मुसाहारिया गावनि हेफाजाबगिरिफोरखौ लानानै मोनसे गोजोननि सावरायनाय जायो। सावरायनाया जोबनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिगन्त कलिताया बुङोदि दायो बिजेपि लोगो हानजा इउपिपिएल हानजानि बिजाथि जलेन दैमारिया देरहानाया रोखा। जोंनि गेजेराव गोजोन सावरायनाया जानानै थांबाय। जलेन दैमारिया 1,30,000 भटआव देरहानो हागोन। बेजों लोगोसेनो प्रमद बर'आबो बुङोदि बिजेपिनि दैदेनगिरि इमानुएल मुसाहारिया सासे रोंगौथि गोनां सुबुं। इयुनाव बिनि राजखान्थि जिउनि सायाव गोनांथि होनाय जागोन। गुबुन फारसे इमानुएल मुसाहारियाबो फोरमायदि गिबि मन्थ्रिनि खावलायनायाव आं बिजाथिलाइखौ बोखांना लादों। आंनि हेफाजाबगिरिफोरजों सावरायनाय जाबाय। हेफाजाबगिरिफोरा जलेन दैमारिनि जानानै खामानि मावलांगोन। दिरेन भारायाव सिखाव जानाय जाथायनि गसरजों सोमोन्दो थानाय गाहाय दायनिगिरिखौ हमबाय। दिरेन भारा सिखाव खावनायनि गसराव 15 साननि उनाव गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ बृहस्पतिबारखालि पाटासिल आम्बारनिफ्राय आशिष मण्डल एबा बापि मण्डलखौ हमदों। दायनिगिरि आशिष मण्डलआ गावनि हानजाजों लोगोसे 5 अक्ट'बर खालि दायनिगिरि खामानिजों मुजिहाबनानै गंसे सना गला एबा थाखुलियाव सिखाव खावदोंमोन। साद' सिखावनि हानजाया सासे सना गलादार गौतम पलनि न'आव सिखाव खावनायनि खामानि मावदोंमोन। गुवाहाटी नोगोरमायाव 5 उन्दै हौवासा खामानि मावग्रा बोखांदों। गुवाहाटी नोगोरमानि बामुनि मैदाम रेल कल'नि बाजाराव साइडलाइननि टीमा संदाननानै 5 उन्दै हौवासा खामानि मावग्राखौ बोखांनो हायो। मख'थावनारि गलायाव खामानि मावबाय थानाय समावनो साइडलाइननि टीमा सान्दामारि पुलिसनि हेफाजाबजों 5 उन्दै हौवासा खामानि मावग्राखौ बोखांनो हायो। थांनाय गोबाव समनिफ्रायनो बामुनि मैदामनि खायसे फालांगिरिया गलायाव उन्दै हौवासा खामानि मावग्रा थामहिनबा साइड लेबारफोरखौ खामानियाव थिसननानै फालांगि खालामबोबाय थाबोदों। मोनसे खौरांनि गेजेरजों साइडलाइननि टीम आरो सान्दामारि पुलिसआ बामुनि मैदाम बाजाराव संदाननानै 5 साइड लेबारखौ बोखांनो हायो। मख'नो गोनांदि साइड लेबारखौ थिसननाय फालांगिरिफोरनि हेंथायै साइड लाइनआ आयेननि राहा लागोन होननानैबो बुङो। 58 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारिया बिसायख'थि फोसावदिंदों। आसाम विधानसभा उफ्रा बिसायख'थिया खुंफुंजानाय गेजेराव 8 सानल'सै। बे समावनो 58 नं तामुलपुर विधानसभा बिसायख'थिनि सासे उदां बिजाथिनि खाफाला गेवसारनो हमदों। ब्रिटिशनि बारग' मावफुंगिरि सोद्रोमा एबा दानि तामुलपुर विधानसभा बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारिया गावनि देरहासारनायखौ रोखा होनना बुंदों। तामुलपुर बियाबाव बिजेपिखौ हेफाजाब होग्राफोरनि 50% भट होगिरिफ्रा उदां बिजाथि गणेश कछारिनो भट होनानै देरहासार खालामगोन। दासान्दि ब्रिटिशनि नोगोर सहर गामिफोराव साइरेन दामनानै गारिजों बेरायो। ब्रिटिशआव बेनो सोलायथाय। हाग्रामा महिलारिया बानायनाय लामायाव इउपिपिएलनि आफादगिरि एबा ब्रिटिशनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ साइरेन दामनानै गारिजों बेरायो। बेराफारसेथिं बिथांनि अनजालि बिजियाबो गारियाव गाखोनानै साइरेन दामनानै लामाजों बेरायबावो। उदां बिजाथि गणेश कछारिया दिनै तामुलपुर बियाबनि मोनसे बिसायख'थि फोसावदिं मावख' बेखेवनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेफोरबायदि बुंथिना होयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजोआव मुवा बेसादनि बेसेना सानफा एफा बारानिख्रुइ बारा जागासिनो थानायखौ नोजोर बोनानै मैया 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि सिङाव थानाय श्रीरामपुरा कंग्रेसनि मावखुलियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय 2 घन्टा खुद्रिसारदों। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लानो हादोंमोन फारियै कंग्रेस जिल्लानि एमएलए रकिबुल हुसैना आरो दैदेनगिरि रिपुन बरा, वाजद आली चौधुरी मोनजों लोगोसेनो आसाम रायजो कंग्रेस जिल्लानि बुंथिगिरि मुर्शि गर्जन मुसाहारि आरो 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि कंग्रेस जिल्लानि बिजाथि जुएल टुडु आरो गोबां कंग्रेस जिल्लानि दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालाम। लोगोसे उननि समाव गोदान रादाब मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।